खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो जोंनि लोगोरि सार्जिकेल क्लाबनि बानजायनायाव खुंनाय मुगा जिथि रंजालि बैसागो फोरबो खुंथायनि मोननैसो भिडिअ लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो मोजां मोनब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामगोन। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। बर' सिख्ला नोंनाय मेगननि नोजोराव समायनाखा बियावसो नोंलाय सायख'खाबाय आंलाय आंनि आंगो गोरबोनिखा आंनि आंगोनि गोरबोनि